नोंथांमोननि बे मेलानि मुङाव आङो जेबो एसेबां होनो हाया 50,000 आङो होलांसै जागोन ना? राजखान्थि फोथारावल' नङा बिक्रम दैमारिनि बिफावा माब्लाबा समाजारि माब्लाबा धोरोमारि आरो माब्लाबा हारिमुआरि फोथारावबो नुनो मोनो बिक्रम दैमारिखौ। समाजनि बायदिसिना बिबानजों लोगोसे माब्लाबा राजखान्थि फोथाराव माब्लाबा समाजारि फोथाराव सोरखौबा अनसायनाय आरो हेफाजाब होनाय माब्लाबा जौगानायनि खामानि मावनाय आरो माब्लाबा धोरोमारि फोथाराव थुलुंगागिरि आरो बोसोनगिरि महरै नुनो मोनो बिक्रम दैमारिखौ। धोरोम सिबिनाय आरो हारिमुनि फोथाराव जाय थायो बिसोरखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनो आरो अनसायो, नाथाय राजखान्थियाव जाय थायो बिसोरखौ रायजो राजाफ्रा माब्लाबा दुखु मोनो आरो सोंखारियो। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि थामहिनबा TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। जायफोरा कालचारजों हारिमुजों सोमोन्दो थायो बिथांमोनखौ रायजोआ अनसायो, रायजोआ नागिरो, समाजा बरायो आरो गोजोननायजों बिथांमोनखौ गोबानानै लायो। नाथाय राजखान्थिनि फोथाराव जेब्ला आगान होयो खावसे रायजोआ दुखु मोननाय फोरमायो आरो माब्लाबा सोंखारि जायो, रायजायो। दिनैबो गलागाव दख'रा बाथौ सभानि मेथाइ रोजाबनाय हाबाफारिखौ बेखेवनाय बुब्लियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ फोरमायदों बिक्रम दैमारिया। जायफोरा कालचारजों हारिमुजों सोमोन्दो थायो बिथांमोनखौ रायजोआ अनसायो, रायजोआ नागिरो, समाजा बरायो आरो गोजोननायजों बिथांमोनखौ गोबानानै लायो। नाथाय राजखान्थिनि फोथाराव जेब्ला आगान होयो खावसे रायजोआ दुखु मोननाय फोरमायो आरो माब्लाबा सोंखारि जायो, रायजायो। बेबायदिनो जों आं गावखौनो बुंनानै लाबाय, जोंनि फोथारा दिनै गोदो कालचारावमोन। आंबो मेथाइ खनोमोन, रोजाबोमोन, एबसुआनो आंखौ मेथाइ खननो फोरोंदों आरो जुरिजेन होदोंमोन। दा आंनि जायगाया एसे आलादा जाबाय, खुनु एनभलभ गैया। नोंथांमोननि बे मेलानि मुङाव आङो जेबो एसेबां होनो हाया 50,000 आङो होलांसै जागोन ना? आखाइखौ रायजोफोर लासै जादों 50,000 बिथांनि जिउआ अराय गोजोन जानानै थाथों, जिउ गोलाव जाथों। बिथां बायदि दान होग्रा जों मोनाखैमोन।